खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। तामुलपुराव बाथौ फुजानि प्रसाद एबा बुट जानानै गोबां सुबुंफ्रा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों। गासै सा 65नि बांसिन सुबुङा फुजानि बुट जानायनि जाउनाव सोरबाबा गोबानाय सोरबाबा खिनाय बायदि बेरामजों भुगिनो गोनां जादों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर महिरिपारा दिग्लिपाराव जादों बे जाथाया। बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय दायो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। हादोराव सोमजिदों फिन आरोबाव गिख्रंथाव रेल जाब्रबथाय। मध्य प्रदेशनि रातलाम जिल्लायाव फुंनि 5:15 रिंगासो समाव दिल्ली राजधानी एक्सप्रेस रेलगारियाव गिख्रंथाव अर खामदों। बे रेलगारिनि मोनसे दाब्बायाव अरा खामजेननाय लोगो लोगोनो गासै सा 68 दावबायारिफोरखौ रेलगारिनिफ्राय रैखाथि बोख्लायनाय जायो। बे गिख्रंथाव अरा ब्लाव ब्लाव जोंनायनि उनाव रातलाम जिल्लानि बिक्रमगढ़ आलट आरो लुनी रिसा स्टेशननि गेजेराव रेलगारिया थाबथानो गोनां जादों। रेलगारिनि गिबि दाब्बायाव अर खामनायनि उखुन्दैया ओंखारनायनि उनावनो लोगो लोगो सालायग्रा पाइलटखौ खौरां हरनानै रेलगारिखौ लाखिहोनानै दावबायारिफोरखौ बोख्लायनाय जायो। बे जाथायाव नाथाय दासिमबो रावनिबो जेबो जिउ खहा जानाय एबा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया रेलगारिनि गंनै दाब्बाया खामनानै सेवहांगार जादों। दावबायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोनां फोसावनाय। फैगौ 25 मेनिफ्राय काजिरङायाव जिब साफारि खालामनाया बन्द जासिगोन। बोथोरनि गाज्रि हालोद आरो दैबाना जानायखौ नोजोर बोनानै दावबायारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बे खौरांखौ फोसावनाय जादों हाग्रा बिफाननिफ्राय। 25 मेनिफ्राय बन्द खालामनानै फैगौ अक्ट'बर नबेम्बर दाननिफ्राय फिन दावबायारिफोरनि थाखाय जिब साफारि खालामनायखौ बेखेवनानै होफैगोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाना। गोलाव समनिफ्रायनो गोबां सुबुंफोरखौ साख्रि होनायनि मुङाव रां जाख्ल'ग्रा सासे सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मिथिहोनाय बादिब्ला बे सुबुंनि हेंथायै गोबाव समनिफ्रायनो हादोरसानि मोन 22 गुबुन गुबुन पुलिस थानायाव रां जाख्ल'नायनि हेंथायै गोबां गसर थिसननाय दङमोन। पुलिसआ बे गसर होनाय लेखायै संदाननानै बरपेटानिफ्राय बे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ धर्मेश्वर राय होननानै सिनायथि होदों पुलिसआ। बे हमजानाय सुबुङा गावखौनो माब्लाबा थिकादार माब्लाबा साख्रि मावो बुंनानै सिनायथि होनानै गोबां सुबुंफोरनिफ्राय लाख लाख रांखौ जाख्ल'दोंमोन। बिटिसिनि सानै इएमनो फिन आरोबाव गोदान बिफाननि बिबानखौ होनाय जादों। इएम बेगम आक्तारा आहमेदनो आइएनपिआर, पिएचसि, लेबर वेलफेयार आरो लटारि बिफानखौ होनाय जादों आरो गुबुन सासे इएम महेश्वर बसुमतारी बिथांनो कालचारेल एफेयार्स, सिनेमा थियेटार, डिआरआइ, इकनमिक्स एन्ड स्टेटिस्टिक्स, वेट एन्ड मिसार्स, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफानखौ होनाय जादों। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों लाबजे-हातनि जाथाय। सासे मुसलमान सुबुङा गावखौनो सासे हिन्दु धोरोमनि सुबुं होननानै सिनायथि होनानै सासे हिन्दु आइजोखौ मोजां मोनफ्लानानै हिन्दु आइजोजों सोमोन्दो लाखिदोंमोन। नाथाय आइजोआ बिखौ उननि समाव मुसलमान हारिनि होननानै मिथिनायनि उनावनो बेजों सोमोन्दोखौ गारदोंमोन। नाथाय सोमोन्दो गारनायनि उनावबो आइजोखौ बायदिसिना हुमखि होनानै सिगिबाय थायोमोन होननानै मिथिहोदों। उननि समाव आइजोआ बेबादि हुमखि होबाय थानायखौ अयथासार खालामबाय थानायनि उनाव एसिडजों गाग्लोबनो नाजानाय बायदि सिगिनायनि उनाव महम्मद साजिदनि हेंथायै थानायाव गसर थिसननायनि उनाव बे दुथां सुबुंखौ कुमारपारा ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामनो हायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि जुगामिपुर गामिनि तिलक मोसाहारि 20 बोसोर बैसोनि बिथाङा थांनाय 9 मे खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। बबेयाव थांदों मा खालामहैदों बेनि जेबो उदिस मोनाखै नखरनि सुबुंफोरा। बेखायनो बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ सोरबाफोर नुयोब्ला होखानाय जानबुं नम्बर 6901636161 बेनि अनगायैबो 7638048938 बे जानबुंनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। कक्राझाराव मैया मोनाबिलिनि समाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां न'-बांफ्रा बायनानै खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। बारहुंखाजों पुलिस थानानि गोजौ टावारा बायदों। जेथिंबो बिफां-लाइफांफोरा बायसिननानै लामा-सामा गासिबो बन्द जादों आरो मोब्लिबनि खुन्थियाफोराबो बायस'नायखौ नुनो मोन्दों। एपिडिसिएल कन्ट्रल रुमखौबो गोबां खहा खालामदों बारहुंखाया आरो नाराबारि लामायाव मोब्लिब खुन्थिया आरो बिफांफोर गोग्लैनायनि जाहोनाव हान्थामेला खालामनायाव गोबां सुबुंफ्रा जेंना सोमजिदों। बारहुंखाया सोरगिदिं मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोनायनि जाहोनाव मोब्लिब सिबिथायाबो बन्द जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।